खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि YouTube चेनेलनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोफिनबावबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ। स' नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। स' दिनै आङो दंफैयो जोंनि फरायसालिमायाव थाङोबा जोंनि कलेजाव। आं जाबाय सालबारि फरायसालिमा थाङोबा सालबारि कलेजनि सासे स्टुडेन्ट आरो आं स्टुडेन्टस इउनियननिबो क्लास रिप्रेजेन्टेटिभ। तो बे समाव आङो दिनै जोंनि इयुथ फेस्टिभेला फैयै जोबथि हाबाफारि बे जोबथि हाबाफारियाव मा हाबाफारि जायो फैदो जों बे भिडिअनि गेजेरजों आबुङै नायलांनो बेनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। बे समाव सालबारि फरायसालिमानि फिरफिला दिखांनाय हाबाफारियाबो जोबखांबायमोन आरो एनसिसि फोरनि जि फिरफिला बेखौबो दिखांनाय हाबाफारियाबो अलरेडि जोबनानै थांखांखाबायमोन। आं भिडिअ लानो मोनाखैमोन। स' नैबे नुथायानो जाहैबाय सालबारि फरायसालिमानि वाल मेगाजिन बेखेवनाय हाबाफारि। स' बेवहाय बेखेवनानै होयो डक्टर दुलेन बसुमतारी बिथां सार, जाय बिथां जोंनि सालबारि फरायसालिमानि भाइस प्रिन्सिपाल। आरो बेवहायनो मासि लानानै सामलायो बेखौ मिस निका बर' बिथाङा, जाय इडिटर सालबारि कलेज स्टुडेन्टस इउनियननि सालबारियाननि। स' बिथाङा सार भाइस प्रिन्सिपाल बिथां सारा बेखेवनायजों लोगोसे माखासे मानि बेसेन गोसा बिबुंथिखौ लाखिनानै होफायो। स' बेनि जि नुथाय बेखौ आं दान्दिसे सम नोंथांमोननो होबाय। स' नोंथांमोना दान्दिसे सम नायलांदो। वाल मेगाजिन बेखेवखांनायनि उनाव जोंहा नैथि हाबाफारि हिसाबै दङमोन केन्डेल लाइटिं खालामनाय हाबाफारि बड'फानि स्टेचु थामहिनबा बड'फानि मुसुखायाव। स' बेखौ बड'फानि मुसुखायाव केन्डेल लाइटिं खालामजेनग्रोयो बिथां श्रीजुत बिन'द मोसाहारि बिथां सारा, जाय सालबारि TCLCC नि चेयारमेन बिथाङा। केन्डेल लाइटिं हाबाफारिखौ मावफुंखांनायनि उनाव TCLCC नि चेयारमेन बिथां सार बिन'द मोसाहारि सारा मिडियायाव फंनैसो बाइट होदोंमोन। स' बेनिनो नुथायखौ दान्दिसे सम होफादेरनाय जाबाय। स' नायलांदो नोंथांमोना। बेनिफ्राय बिथांनि सेराव थाफानाया बिथाङानो जाबाय जोंनि सालबारि फरायसालिमानि मानगोनां गोरायुं सार थामहिनबा प्रिन्सिपाल। मानगोनां सालबारि TCLCC नि चेयारमेन बिथां सारा बाइट होखांनायनि उनावनो फिन जोंनि सालबारि फरायसालिमानि मानगोनां गोरायुं साराबो बाइट होदोंमोन। स' बेखौबो दान्दिसे सम नोंथांमोनजों शेयार खालामफाबाय। स' नोंथांमोना दान्दिसे नायलांदो। बेनि उनाव जोंहा बयनिख्रुइबो स्पेसियेलसिन कालचारेल रेलि खालामनाय हाबाफारिया जागायनो सिगां आरो बेखौ बेखेवफैनो गोनांमोन श्रीजुत जय मोसाहारि सार बिथां, जाय सालबारि कनस्टिटिउएन्सिनि MCLA मोन। स' नाथाय बिथाङा सफैनो हायाखिसै। बिनि असिलायैनो बिथांनि जायगायाव जोंनि सालबारि TCLCC नि चेयारमेन मानगोनां श्रीजुत बिन'द मोसाहारि बिथां सारखौनो बेखेवनानै होनो थाखाय सारा खावलायो आरो बिथाङाबो बेखेवनानै होयो। बेखेवखांनायनि उनावनो कालचारेल रेलिनि हान्थिनाया जागायजेनो। ओरैबायदि मोनसे समायना नुथाय आरो ओरैबायदि मोनसे मेम'रि स्पेसियेल डे जानो थायो बे सानाव।
माबेसे मोनखो मोनदो गरायानो खाराखै turun. Reception kita di bawah. Panitia laksa. Nayan gaya so. Kalau kau mau makan ya. Deh. Lanang kau. Bisa kau bisa ya? Iya, mairongan kau gila. Bisa gila. Oi. Ma megong khade. Ma megong monkho. Lapa. Mai nào vô đây đây? Ini nào vô đây đây? Dây bột cái đát. Làm được rất nhiều. Điều đi à bơ Diuria. Ayah kontanai batu angsa kemana? Kamsa kan ada nilai sase. Hah? Oh. Jai jago dan ne. Boleh naik ne. Jai megong kadai de. Musang timun baik. betul. Bye bera bye. Betul bera. Betul. Emang kerasa lain sudah? Kerau lagi deh, pasar kerau nang kebra. Jai baru ada deh.
kurangजों फैबाय होख्रावनो फै जै माइनाव बरायनाय दे जै माइनाव बरायनाय दे मैगं खानाय दे जै मैगं खानाय दे Sula jai beriau na gurnai de ho pa Boroni harimu Jai बर' हारि दे जै अनला ओंख्रि संनाय दे जै थावख्रि लुनाय बरिया जंग्रे जंग्रे Bibari. Tanam siapa yang kamu jaya? Hupa, Urulidio. Deh, kurda. Bilau bayakin naman sinawlay. Roksa. Jai, mày có khả năng đi. Jai, mày đâu có này đi. Đây lại đây nào cô, dây đây lại đây đi. Dây đây có thằng lại đây đi. Có đàn đi. Dây không có đàn đi. Dây hình trong cái đàn nào ổn lạc cái trong đó đi đi. Laga. Bidan sabar kusi. Jauh apa berapa tahu deh. Dema dauri nama. Wah dauri. Hua hijau godan. Ma đi lọ. Mày nào? Trai mày nấu bữa này đây đi. Trai mày nấu lại này nè.
Jai मैगं खानायाव luar biasa naiknya. Jai na gurnainya. Jai na gurnainya. Oleh. Jai Boro Haryade. Jai Boro Haryade. Jai Paglini. Boro Haryade. Jai Baisaga Batarde. Baisaga, Baisaga. Langau. Jai Gorai Damrai Daide. Baisaga, Baisaga, Baisaga. Deh, langau. Jai. Kaku menanggu. Langsung kasih bukan musuh. Anam lageng abiau di penaudo titung berlagun. Salvar Nicolas Long. Kasih dulu laki-laki ya. Cahaya dong kamu namanya. गासैबो सारमोनखौ नैबे बैसागोआव फैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। दंब्ला नोंथांमोन नाम लगायनो हागोन। Oi, mau besar, besar, besar. Sampai, sampai, sampai. Kami sanggup kau bongkar kaulah.
Mele tararara, mele tararara, kanjurikku nonu kadudi. Mele tararara, mele tararara, kanjurikku nonu kadudi. Mele tararara. Hayrappa, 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 hayrappa. Hayrappa, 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 hayrappa. Thank you. Ngambil semua.